जय मसीह गेदेर इसोरनि अननाय जिसु ख्रिस्टनि बोर हेफाजाबा बयजोंबो लोगोआव थाथोंसै। दिनै गाबोननि बोथोरखौ लानानै जोंनि बिमा लोगोफोरजों फंनैसो रायज्लायनो होननानै सानदों, आखायाव लादों आरो बे गाहाम खाबुनि थाखाय आङो बिफा इसोरखौनो हाजासे हामबाय होननानै बाख्नायदों। दिनै गाबोननि बोथोर बिसेसके 2020 सन जों मानसि माहारिनि थाखाय आरो गासै संसारनि सोरजि जानायफोरनि थाखाय बेसेबांबा गिथाव आरो खहाखौ जोङो नुनो मोनदों। बिसेसकै कर'ना भाइरास जे कभिड-19 बे बेमारनि दारै दिनै गासै संसारखौनो सोमावग्लुंदों आरो गिग्लुं होजोब्बाय। मानोना जोङो नुनो मोनदों बे बेमारनि दारै, बे भाइरासनि दारै गोबां मानसिया, सिगाङाव जोङो नुनो मोन्दोंमोन मानसिया जिब जुनादखौसो गियोमोन, नाथाय देग्लायनि बे बोथोराव बे बेमारनि गेजेरजों सासे मानसिया सासे मानसिखौ लोगो मोनोब्ला रायज्लायनाय, रंजालायनाय, मिनिज्लायनाय, आखाइ हमज्लायनाय नङा, नाथाय सासे मानसिया सासे मानसिखौ लोगो मोनोब्ला गिनानै गोजानै एरायलायनाय बेफोरबायदिसो जोङो नुनो मोनबाय। दा बे बेमारजों सोरनिबा न'खरफ्राव न'खरनि आंगोआनो थैलाङोब्ला दाङै बिलिदनै दुखु दाहा हगारनाय, गाबनाय बेखौ जोङो नुनो मोनाखिसै। बेनि बादै गिनानै न'निफ्राय बायरानो थैखानाय सहफोरखौ गारहैनाय, बेनिफ्राय मेसिनफोरजोंसो गारनाय, मेसिनफोरजोंसो हाखर जावनाय बेफोरबायदिखौ जोङो नुनो मोनबाय। बे बेमारनि गिथाव बाथाव मानसिखौ सिगिनाय जोङो नुनो मोनदों। बेजों लोगोसे बेल' नङा, ओरैहाय गासैबो संसारावनो दैबानानि दारै गोबां हा हु बारि बागान नस्थ' जालांबाय, मैगं थाइगं नस्थ' जालांबाय। बेनिफ्राय संसाराव गामि ओनसोलाव न'खरफ्राव आंखाला बारायबाय। बेल' नङा, आरोबावनो बेजों लोगोसे बारहुंखा न' बायदिसिना बुखारलांजोब्बाय, बारि बागान सिफायलांजोब्बाय। दा कभिड-19नि थाखाय देशआव आरो न'खरफोराव थाखा फैसानि गोबां जारला जाबाय, खहा जाबाय, आंखाला सफैबाय, जानो लोंनो थाखाय गोब्राब जाबाय, थाखा दंफ्राबो बुस्थु बायनानै मोननो थाखाय गोब्राब जाबाय। जायफ्रा गरिब दिन हाजिरा मावनानै जायो बिसोरनि थाखाय बोथिसे ओंखाम मोननो थाखायबो गोब्राब जाबाय। बेबायदिनो बे लकडाउननि दारै, बे बेमारनि दारै जोंनि संसाराव, जोंनि न'खरफोराव गोबां थाखा फैसानि आंखाल, जानाय लोंनायनि आंखाल, गोबां खस्थ'आ नुजाफैबाय। बेजों लोगोसे बारहुंखाजों आरोबावनो न' बुखारजानाय, बिफां लाइफां बारि बागान बुफायलांनाय, दैबानाजों हा लोमफबनाय, आबाद आरि गासैखौबो फोथैलांनाय, बुखारलांनाय बेफोरनि दारै आंखाला जोंनि न'खरफ्राव, जोंनि गामि ओनसोलफ्राव बारानिफ्राय बारा जानायखौ जोङो नुनो मोनो। बेजों लोगोसे आरोबावनो जोङो नुनो मोनो बांग्रि मावनाय, बेनिफ्राय अग्निगिरि सिखारनाय, बेनिफ्राय बबेबा जायगायाव हाग्रा खामदोंनो, बबेबा जायगायाव थाव खामदोंनो, बबेबा जायगायाव एर'प्लेन गोग्लैदोंनो, न'आ खामजोबदोंनो, बेफोरबायदि बाथ्राफोरखौहाय जोङो खोनानो मोनदों आरो नुनो मोनदों। बेनिफ्राय बेफोरखौ नायहरनानै मानसि माहारिनि गोसोआव गिखांनाय सफैदों। बेनिफ्राय बे गिथावथाव बोथोराव बबे जायगायाव माबोरै बासायजानायखौ मोनगोन, माबोरै रैखा मोनगोन, बे रैखानि लामाखौ नागिरदों। सोरबाया जानो लोंनो हायाखै, सोरबाया उन्दुनो हायाखै, सिन्थाजों मा खालामगोन मा मागोन गब्रायनांनानै थादों। नाथाय लोगोफोर, बे गिथावथाव नुथायफोरा जोंनि थाखाय गोदान बाथ्रा नङा। जायफ्रा बाइबेल शास्त्रखौ फरायनो रोंजेननायनिफ्रायनो बाइबेल शास्त्रखौ फरायबोबाय, मिथिबोबाय, आरो जायफ्रा सानडे स्कुल हाबजेननायनिफ्रायनो बे संसाराव बेबायदि नुथायफ्रा नुजाबोखागोन होननानै बुंनाय बाथ्राखौ खोनाबोखाबाय। बे नुथायफोरा माब्ला नुजागोन,
जोंनि बाइबेल शास्त्रआव लिरनाय बायदिब्ला जोङो नुनो मोनो जोबथानाय बोथोरनि ओंथियानो जाबाय जिसु ख्रिस्ट'आ गावखौ फोथायारिफोरखौ लांनो फैफिनगोन दिननि सिगां जागोन होननानै जोङो बाइबेल शास्त्रआव लिरखानाय जोङो नुनो मोनबाय। बे दिनैनि बे बोथोरखौ नुथायफोरखौ नुनानै जोङो गोदाव सोराव गिख्रंलाबायबाय, मा खालामगोन मा मागोन जाबाय। नाथाय लोगोफोर शास्त्रआव मथि 24 अध्यायनि 8 पदनाव बेखौथ' माथो बुंदों, बेथ' जाजेननायसोल'। बिदिब्ला जाजेनदोंल'ब्ला जोंनि बे गिथावना बे बायदिसिना नुथाय गिख्रंथाव नुथायफोरा बारानिफ्राय बारासो जालांबावगोन। बेनि थाखायनो बे गिथावथाव बारानिफ्राय बारा जाबोगौ बे नुथायफोरनिफ्राय, बे खैफोदफोरनिफ्राय जोङो माबोरै खारग'नो थाखाय जोंहा दाबसेल' जायगा दं। बेखौ जोङो बाइबेल शास्त्रआव नुनो मोनो। गितफोरनि 91 नाम्बाराव 1निफ्राय नायब्लांब्ला जोङो नुनो मोनो। बेवहाय लिरनाय दङ, जाय मानसिफ्रा गोजौसिनथार बोलोग्रा इसोरनि खाथियाव आश्रय लानानै थागोन, भरसा खालामनानै थागोन, बे मानसिफ्रासो बोलोग्रासिन इसोरनि सायख्लुमाव बिसोरो बासायजानायखौ मोनगोन। बे बाथ्राखौ जोङो बाइबेलाव स्रा नुनो मोनो। जाय मानसिफ्रा गोथां जि इसोरा जोंखौ सोरजिदों, जि इसोरा बे संसारनि नुनाय मानिखौ दंफां लाइफां जिब जुनार गासैखौबो सोरजिदों, बे इसोरनियाव जायफ्रा भरसा खालामगोन, बे इसोरखौ जायफ्रा फोथायगोन आरो बे इसोरनियाव जायफ्रा गावखौ गथायनानै दिनैनि बे बोथोराव थांनानै थानो नाजागोन, बिसोरसो बे बोलोग्रासिन इसोरनि गांखं सिङाव नङाब्ला बे बोलोग्रासिन इसोरनि सायख्लुमाव गोजोनै रंजा बाजायै बिसोरो बासायजानायखौ मोनगोन। बेनिफ्राय बिसोरो थानो हागोन। मानोना बे शास्त्रआव बुंदों, जाय मानसिफ्रा बे बोलोग्रासिन इसोर बिफाखौहाय फोथायगोन, बे मानसिफोरनि थाखाय मा जागोन, सैताननि जे सानानै दोननाय गिथावथाव थाखोमानाय बेमारफोरनिफ्राय बासायजानायखौ मोनगोन। आरो शास्त्रआव ओरैबायदि स्पष्ट लिरनाय जादों, इसोरा बुंदों गावनो, जाय मानसिफ्रा बे इसोर बोलोग्रासिन सोरजिगिरि इसोरनाव भरसा लाखिनानै फोथायनानै थागोन, बे मानसिफोरनि थाखाय गिथावना हर खोमसियाव बिरबोनाय बोल्लाखार मन्त्र गोरोंफोरनि मन्त्र रायहरनाय, बान थोनहरनाय, गावहरनाय, बेनिफ्राय हर खोमसियाव दौरा मौरा थैस्लदनाय, सानावहाय गिख्रंथाव महामारि बेमारफोरनिफ्राय बे मानसिफ्रा बासायजागोन होननानै शास्त्रआव जोङो स्पष्ट स्रायै जोङो नुनो मोनखाबाय। बेनि थाखायनो जोङो गिनो गोनां जेबो बाथ्रा गैया। बे जि नुथायफोरखौ जोङो नुदों, बे नुथायफोरा जोंनो दिन्थिबाय जे जोंनि जि जिसुखौ जोङो फोथायदों, बे जिसुआ जोंखौ बे संसारनि दुखु जारला खस्थ' थैनांगौ गिनांगौ बेमार आजारनिफ्राय बासायनानै सोरगो रायजोआव जोंखौ लांनो गोजोनै दोनहैनो थाखाय बिनि फैफिनगोन दिना खाथिसै होननानै जोङो स्रायै मिथिनो मोनबाय। बेनि थाखायनो जोंहा दा मावनो गोनां खामानिया बेल', बे जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजों जोंनि सोरजिगिरि इसोर बिफानि खाथियाव गावखौ जोंहा गथायनांगौ। जोङो शास्त्रआव नुनो मोनदों, बे बिफा इसोरनियाव जुदि जोङो फैनांगौब्ला, बे बिफा इसोरनियाव जोङो गावखौ गथायनांगौब्ला, बेनिफ्राय बे बिफा इसोरनि अननाय आरो सायख्लुमाव बिनि गांखं सिङाव जोङो बासायजानायखौ मोननांगौब्ला जोङो मा होनो, सफनियानि 2 अध्याय 2निफ्राय 3 पदआव बुंदों, इसोरखौ मिथिखानाय, बाइबेल मिथिखानाय आरो जिसुनि बुंनाय बाथ्राखौ खोनाखानाय मानसिफोर, नोंसोरो सिरि मोनदो, बेनिफ्राय ज' जाज्लायदो, बेनिफ्राय प्रार्थनाजों उदै बासिनायजों बे इसोरनि खाथिसिनाव थानो थाखाय नाजादो। खि जानि इसोरा गावनि बे गिथावथाव नुथायफोरखौ थोनहरनाय, घटनाफोरखौ थोनहरनायनिफ्राय हयथ' नोंसोरखौ बासायनो हागौ होननानै जोङो शास्त्रआव जोङो स्रा नुनो मोनो। बेनि थाखायनो जोंहा मावनो गोनां खामानिया बेनो। जोंहा संसाराव गोबां मावनो गोनां दं।
गावबा गाव डिउटि दं जोङो बयबो बेस्थ'आव थायो नाथाय बे बेस्थ'आव थानानै जोङो बे इसोरनि बासायनायनिफ्राय जों जे एरखेलाङा बा गोजानाव थाया बा बिनि बोर बिनि अननायखौ मोनालासिनो जों जे गोदाव सोराव गिदिंबायनाङा बिनि थाखायनो जोङो गोख्रैनो सम थानाय समावनो बे बिफा इसोरनि खाथियाव जोङो गावखौ गथायनांगौ आरो संसारनि गासैबो मावनो गोनांखौ दोनथ'नानैब्लाबो बे बिफाजों लोगो लानो थाखाय रायज्लायनो थाखाय आरो बिनि बोसोनाव बिनि आगान संनो बिनि बोसोनाव थाबायनो थाखाय मानिनो थाखाय जोङो नाजानांगौ। जिसुया 32 अयधानि 9 फुटनिफ्राय 15 फुटसिमाव जोङो नुनो मोनो ओइ सिरि सिरि उन्दुस्लबनानै थानाय हिन्जावसाफोर बिनिफ्राय फैगौ बोथोरखौ नुनानैबो सिरि मोनरोङै गिनो रोङै गाबखां रोङै हिन्जावसाफोर नोंसोरो सिखारदो बेनिफ्राय गाव गावनि न'खरनि बासायजानांगौनि थाखाय गावनि जिबना बासायजानांगौनि थाखाय बे गिथावथाव संसारावबो बासायजानायखौ मोनगोन गिथावथावनि गेजेरावनो गोजोननायखौ मोनगोन रंजानायखौ मोनगोन आरो बे संसारखौ बारलांनायनि उनावबो जोंनि जिउआ जोंनि बासायग्रा जिसु ख्रिस्ट जेराव दङ जोंखौ सोरजिग्रा बिफा इसोरा जेराव दङ बे जायगायाव सहैनो थाखाय जोंहा बेल' खामानिया दा जोङो सिरि मोननांगौ जोङो प्रार्थनायाव आवगायसिननांगौ उदै बासिनायजों जोङो दसेल' प्रार्थना खालामोमोन 5 मिनिट 10 मिनिटल' जोङो प्रार्थना खालामोमोन दिनाव जोङो खेबनैसोल' प्रार्थना खालामोमोन किन्तु जोङो जोंनि मावनायखौ दोनथ'नानैब्लाबो जोंनि प्रार्थना खालामनायनि समायफोरखौ जोङो बारायनानै जोङो इसोरजों रायज्लायनो नांथाबनानै थानो थाखाय नाजानि बेनिफ्राय इसोरनि बाथ्रायासो जोंखौ बानजायगोन गोजोन होगोन बेनिफ्राय लामा दिन्थिगोन आरो बे इसोरनि बाथ्राया जिबन्थ गोथां बाथ्राखाय जोंखौ बे गिथावथाव संसारनिफ्राय जोंनि गोग्लैनांगौनिफ्राय मावब्रनांगौनिफ्राय नायब्रनांगौ बुंब्रनांगौनिफ्राय बे बाथ्रायासो जोंखौ बासायनानै दोनगोनखाय इसोरनि बे गोथां बाथ्राखौ फरायनानै बुजिनानै बेखौ गोसोआव दोननानै आरो बे बाथ्रानि बुंनाय बायदिनो जोङो मानिनो थाखाय जोङो नाजादोनि अब्ला जोङो दिनैनि बे गिथावथाव संसारनि गिथावनानिफ्रायनोबो जोङो रैखा मोनगोन बेनिफ्राय जोङो जिउआव गोजोननाय मोनगोन जोङो रंजानो हागोन गितफोरनि 91 नाम्बार 1 फुटनाव बुंनाय बायदि नोंनि खाथियावनो हाजार हाजार मानसिफ्रा नस्थ' जालांगोन गोग्लैलांगोन आरो बाहेराव नायहरनोब्ला उजुद उजुद मानसिफ्रा गोग्लैलांगोन थैलांगोन संसारनि गासैबो समायना रैरुपफ्रा धंस जालांगोन नाथाय बे गासैबो गिथावनाफ्रा नोंनि सिथ्लायाव फैनाय नङा नोंनि जिबनाव जाफैनाय नङा होननाय बायदि जोङो बे बिफानि आश्रय लानानै बिखौ फोथायनानै बिनियाव प्रार्थनाजों नांथाबनानै बिनि बोसोनखौ फरायनानै ध्यान होनानै जोङो नेबाय थानि जोङो बे संसाराव जेसेबां मानि फैगौ जाबोगौ बे नुथायफोरखौ बे घटनाफोरखौ बे बेमार आजारफोरखौ जोङो जिसु ख्रिस्ट'आ बुंखादों नोंसोरो दागि होननानै जेरै बुंदों बेबायदिनो जों गियालासिनो बे इसोरनियावल' जोङो बरसा लाखिनानै प्रार्थनाजों जोङो आवगायनि जों जेब्ला सिरि मोननानै संसारनि गासैबो मावनांगौखौ दोनथ'नानैब्लाबो इसोरनियाव जों नांथाबनानै थागोन प्रार्थनाजों उदै बासिनायजों आरो बेनि बाथ्राखौ ध्यान खालामनायजों फरायनायजों अब्ला जों गावबो बासायजानायखौ मोनगोन जोंल' नङा बिमाफोर जोंजों लोगोसे जोंनि बिसाफोर दङ जोंनि बिसायफोर दङ जोंनि न'खरनि जाथि खुरमाफोर दङ जों जेब्ला बासायजागोन जोङो जोंनि बे बिसाफोरखौबो जोंनि बिसायफोरखौबो जोंनि न'खरनि जाथि खुरमाखौबो जोङो बासायफानो हागोन बे संसाराव जोंहा गोजोननाय मोनगोन रंजानाय मोनगोन जोंनि जिउआ सोरगो रायजोआव सोरजिगिरि बिफा इसोरजों लोगोसे आरो जोंनि बासायग्रा जिसु ख्रिस्ट'जों लोगोसे जोङो थाफाहैनो मोनगोन दिनैनि थाखाय बे फंनैसो बाथ्राखौ बुंनानै आङो बयबो बिमाफोरनिसिम जिसु ख्रिस्ट'नि अननाय गोजोननाय हस्रा बावनानै आंनि बुंनायखौ बेयावनो दोनथ'बाय हामबायसै।